खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानि ब्लग इउटिउब चेनेल नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सयमा जिउ जिउ फवाननाय महर लानाय सोनाफोर दामुगै इनफाय ब्लग्सखौ फुरा जोबबाय सायलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान नायफ्लांदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबाय जाबाय आरोना ओमफ्राय बेल आइकनखौबो थिं थुनानै लानो बावनो नाङा आरोना जाहाथे आं गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांमोननिसिम सौहैनायनि जानो हागौ मालाबानि भिडिअखौ नोंथांमोना नायनानैहाय एसे मोखाङाव स्माइल लाबोनो हागौ गासिबो भिडिअ आंबो इन्टारेस्टिं खालामनो हाजोबा जानो हागौ खिन्थु आंना लोगोफ्रा कमेन्ट हरो इन्टारेस्टिं बेस्ट इन्टारेस्टिं होननानै बेसो इन्टारेस्टिं बेसो इन्टारटेनमेन्ट होननानै थ' बेनो आंनि नाजानाय बेजों लोगोसे आंनि जाखिनि माने फिसा फिसौ साननानै मोननाय बैसोजों लोगोसे बुजिना मोननाय बेफोरखौ नोंथांमोनजों एसे लागायदेरना होयो आरोना आङो आरो गुबुंले थासारियाव नैबे बिमा बुरैया बोरै बासि बासि लामाफोरखौ सायख' सायख' बासिलाङो मा मावनानै जालाङो बेफोरखौनो एसे शेयार खालामनाय जायो आरोना नोंथांमोनजोंहाय थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो उफाय गैया ओमफ्राय बिमा बुरैया नायदो दखान फारसेसो खारबोब्रबनांबाय आरोना बिथिंलाय मानो थांखो फैद' गैखायामोन गैनाया आंनोबो बुस्थुफ्रा ओमफ्राय नैबे दाउदै संख्रिया आब'मोननिसो फैदो बारबामि खालामबाय थानाङा फैदो सान्दुं गोसा जाथारबाय फैदो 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 ओमफ्राय 10ता जागुलायबाय आरोना आं माने साहाखौनो लोङाखै नै फुंनि साहाखौनो गाइखेर बासिया गाइखेर गोरान सौफैलायबाय दासिमबो लोङाखै आरोना थारमाने आंना फिसालायाबो एसे फुङाव उदै सासोनाय खिथादोंमोन नालाय ओमफ्राय मुलि सुलि जाहोबाय बेबो गाइखेर साहा बहा होबावनो उदै सानायनिलाय ओंखाम एसे गोजांखौनो सिफ्लेनानै सामसनैल' जानानै फोरगायबाय आरोना आंनो दोननानै फैदों ओमफ्राय नै लुखुर लाखा मावनानै खर' मर एकदम खुजलिफोरखौ साफा खालामजोबनानैसो नोंथांमोनजों ब्लग्सखौबो हाजिर जाखादों आरोना ओमफ्राय दा साहाखौ लोंसै आंबो आरो नैबेहाबो बिस्कुट जानानैहाय गाइखेर लोंनो नामा होनबाबो लोङा होननायखाय फुदुंनायानो जायाखै आरोना बार्थडे साथि बार्थडे लागायस्रांनानैसो नै दासो एखेबारे गोमो लोंनोसै आङो साखा मेथाइ लाबोनायजों ओमफ्राय नै ओंखामबो जानानै लाखाबाय डाइरेक्ट ओमफ्राय सनाफोर ओंख्रिया सिन्था गैया नै लाव दंखायो आरोना लकेल लाव उसुं गोदानै बै आब'मोना गायनाय ओमफ्राय दहाय फुङावनो हाखावदों आरोना बिदिनो आदाया खानानै लाबोदों नालाय ओमफ्राय नैबे एम्फौ सुनाय बायदि थादोंमोन गाज्रि नामा नायलाय जबा होननायखाय हाखावनानै नायबाय आङो अके जाजायो दाना थाइनै खादों ओमफ्राय दा मा खालामनो आरो आङो जादो दे होननानै आंखौ थाइसेयैनो होबाय आंथ' बेखौ फोजोबनो हानाय नङा थ' आङो दा खावसे जागोनसै ओमफ्राय खावसेखौ नायनोसै माथो खालामनो आरोना बिराद गोथावलै आयौ लावा आरोना बाथोन थेल थेल एवनानै जानोसै आं आलु दरनै होनानै आरोना खावसे नैखौ हाख्लाबानो न' टेनसन आरो ओरै एम्फौ एसे सुनायल'मोन आं लगे लगे एकदम लाव ओंख्रिखौ लावनांसिगोन मानो होनोबा टाइमा जाया नङा जाबाय फिसालाखौ लायफिननांगौ फुना हासु मा फेन फुना हासु स्पिडआव एकदम फेनावसो हासुलायबाय सेस दे फैस्लाबनो माने माइ जानाय फरिखाया आनजादा मा दंमोन दिनै बिमानि राव बर'खौ बुङो बिमानि राव मोनथिबाय गासिबो मोजां गोजा बेना फरिखाया ओमफ्राय र' रिजाल्टआवसो मिन्थिगोन अबेथिंबाय टप मारि बिचेसे टप जायोना आगेसे टप जायोना गेजेरजों टप जायो नोंना र' बाबा जेब्लायबो गेजेराव थाबाय थाया एसेथ' आवगायनो नाजानांगौ ना नंगौना नङा दे मोजां जादोंबाथ' लिरजुदों होन्दों नाथाय एकदम आखा रेखाखौनो अबेखौबा एकदम बिरलांनाय बायदि बिरलाङो आरोना बेनाबो फाल्थु नङा दे चेन्ज खालामदो दे मोजां जानायाथ' ओरैबायदि कनफिडेन्सआव बुङो जे मोजां जादों लिरजोबदों ओमफ्राय होमबा मानो दा बुंसै आरोना रिजाल्टखौ देखायगोन आं र' ओंखारबाथाय नोंखौ ओमफ्राय संला संलि जाखिनि मावला मावलि फोसाबस्रांखांनानै नै आं जानो लाबायबो गुदुं गुदुं सनाफोरनि आंनि लाव ओंख्रिनि लुक्सआ बिदि जाबाय आरोना आलुआ दरसे बारा जादों आं मोनथिबाय मानो होनबा आलुखौनो अहाया होयो आं जानोबो हायो नालाय फिसालाया आथिं जाबाय एसे ओमफ्राय नै नायदो लाव खावसेल'मोन एकदम एग्लिनानै बाथोन आरोना जा मोजां मोनो दोलो दोलो ओमफ्राय जेबो लोगो गैया आरोना सनाफोर दरसे सामब्राम हानानै जागोन बास ओंखामाबो गुदुङैनो दङ जानोबा बांसिन लाव ओंख्रि जानांगौ दसे स्टिम खालाम उन्दै जादा एकदम जाथ'वानो था बिमाया गबा गब जानांगौ लावजों आलु बेनो बेस्ट ओंख्रि
मैयासो जाबाय अमा रद' रद'बो दिनै आरो माथो ना मा जाजोबदो सिनेमा हा बेदर संनायखौ देखायो जानानै देखायो ओंखायनो मिरामिसखौबो देखायदेरबाय आरोना ओंखायनो जाला जाना लानोसै आङो आधा आधि दिन थांबानो आजिखालि जिफ्रा जा स्रेम स्रेम रानोना नै जोलैनि हांगारखौबो सुदों आङो दाख्लै बेखौ गाननायावनो जोलैनि हांगार होननानै कमेन्ट मोन्दों आरोना एथ' ग्लोम ग्लाम आमब्रेला गस्लाखौ बोरै जोलैनि हांगार जाखो जोलैनि हांगारा नै दख'नाफोरखौबो ओरैनो हानो आरो सुयो आरोना गानालासिनो दख'ना गाननायखौनो नोजोर गोलैलाबो माथो बुंबावनो लेगिन्स जोलैनि हांगार लेगिन्सखौबो सुदां नै लेगिन्स बोराय सुथेस्रोलायनाय आरोना नै सुदां आरो बेनि कन्डिसन आरोना फिसाजोखौ फुथुनानै खेलेंखेजों जिखौनो खननो मोस्लाबलायासै मुगासै आंबो फिसा उन्दुफानानैसो नोंथांमोननि गुदियाव हाजिरनिफ्राय एसे सान्दुं दादा मोदानायाव थाफैदां एसे गुफुर नुनायनि आरोना बे खाजल थाजल फोनला जोब्बाय दांबारानि खाजल नालाय ओमफ्राय जा मिनिबाय पजिटिभ जानो सुनाफोर नोंथांमोननो खिथानो आङो दा ओमफ्राय लाव ओंख्रि जानायनि खोथा रायलायबाय नालाय ओमफ्राय दे मोजाङानो जादों मिरामिसबो जानांगौ मैया बेदर जाबायना होनबाय बिथाङाबो अहाय मोदोमाव बिदि देरद्रायबाय आंहाबो जिमाव थांनांसिगौ मोनबाय ओरैबायदि आरो नोंहा जिमसो रायखांबावदोंआनो ओरैबायदि मिनिबाय जोङो बिथांजों आंजों आरोना ओमफ्राय थारमाने दालाय एखमबा मबाइलफ्राव भाइरेल जालाबाया जिम ट्रेनारजों खारबाय उमुगनि हिन्जावा आरो खनसे खोनानायाथ' फौजि मानसिनि हिन्जाव फिट फाट जानो होननानै जिमाव थांबाय थानाया आरो हनै ट्रेनारजोंनो खारनाय खिन्थु बियो बर' नङामोन आरोना हारसामोन थ' बिदि खोनालाबाय नालाय जों बेफोरखौबो एकदम नांला बुंसा होबाय आरोना सानैजोंबो जोंहाबो नंजों मिनिनांगोन ना जेब्लायबो गोजान गोजान थानानै दुखुल' लाबाय थाबा जानाय नङाना जोंहाबोथ' मिनिनो थाखाय बेफोरबायदि रायलायनांगोन सान्दुं मोदानायाव भिडिअ बानायहैनाया हनै ओमफ्राय फुथुनानै गालांनाया आरोना दसेनो खावब्रि दा बुंसै उन्दुथेरखाया बिमाया थाथेरबाय थानांगौ आरोना बिफाजों आंजों रायलायबाबो बिदिनो आं रायलायनो माबा मिनि फुदोंबाबो बिदिनोहाय गथ' गथाय गोनाङा ना सनाफोर जेबो नङा बेफोरो जोंनि संसार नङा होमबा नै स्रायसो बाजालायबाय आरोना गथ' बानायबाबो बिमाया एकदम ब्लग्स बानायनो गारा आरोना ओमफ्राय मा होनो सोनाफोर बे दालाय खारलुं खारसेयाथ' सोलिगासिनो दङ ओमफ्राय दा खिन्थु एसे सिरि जानाय बायदि मोनदोंना भइस रेकर्ड माबा कल रेकर्ड भाइरेल रेकर्ड बेफोरबायदिया एसे खम जानाय खोनादोंना खिन्थु जोबनो थाङा गोनायखां एकदम खोनाबाय थायो मोनबाय थायो बिफाजों आंजों जों बेखौबो रायलायबाय आरोना ओमफ्राय मा होनो गावनि सुखु दुखु संसारनि सोमोन्दै रायलायनायनि उनावबो जा जागासिनो दङ आबहावा बारहावा बेखौबो रायलायनांगौ जायोना बिसि फिसायनि गेजेरावबाबो थ' जोंबो रायलायदों आरो हेभिनो ओमफ्राय दा माथो फैफिनबायलाय खारनाया मानाया होननानै माबादों नालाय ओमफ्राय सोरबा होग्रा भिडिअ मोन्दोंबा गोदान मोन्दोंबा आंनोसो शेयार खालामहरलाय बिथाङानो नै माथो ओरैबायदि होननानै आरोना जि मिथावथावखा बेजोंबो ओमफ्राय आरो बे आङो जे मोनसे ब्लग्स बानायदोंमोन बे आरो गथ' उन्दैखौनो गारनानै खारदों होननाया बेखौबो होनबाय आरो फैफिनगोन बेबो होननानै आरोखि लांफानो फैसा थाखा दंबा बेखौ जोबनानै फैफिनगोन होनना बुंनो थारैनो फैफिनमारगोन ओमफ्राय बिनि गेजेरावनो सनाफोरा आं मा होननानै जोंखौ मिथिबायना ओमफ्राय आंलाय दाबायदियाव खारबा अबेबा सुइजारलेण्डआव अबेबा गवायाव अबेबा तामिलनाडुआव खारबा आंखौ लाखिना नोङो नागिरा होनबाय थैनोबो नागिरा माथो आं लाया माथो आं लाफिना माथो आं नगद पुरस्कारखा बिथांना बिदिसो जानांगौ खुनु खोथा गैयाना एथ' गिदिर गोसो जानानै लाब गैया आरो दाबायदियाव गावबो सोरखौबा लानानै खारोबा आंजोंबो एलाव गैया आरोना जों सानैया बिदि रायलायखानाय ओरैबायदि मिनिनानै थैगोन जोंना खिन्थु फानसो दे सनाफोर खुनु सिरियास मेटार बिदि गैया जे जों सोरनिबा गन्यगलखौ गावनाव फोननानै लादों बेबो नङा जों माने नगजग आरोना बाट आं सानो जुदि जिबनखौ बिदि सोलिलांनो हायोबा मोजाङै मोजां सोलिलांगोन होननानै सानो आरोना थ' बेबायदि जों सोलियो रायलाय होनलाय माने बिदि आरोना बेनिफ्राय सनाफोर मोनसे खोथाखौ बुङाबाथ' जानाय नङा औहाय आङो सिगाङाव थियाटाराव मावोमोन थियाटार नामखौनो बावलायलांबाय आङो आरोना एकदम थियाटाराव मावोमोन र' जयेन जाहैफिननोसै आङो आगोलाव एक्टिं रोङैनि होखारजाहरदोंहाय आङो थियाटाराव मावनायमोन आरोना आंबो मा थियाटारमोन बेनि नामखौ बुंला सनाफारा नोंथांमोननि सिगाङावहाय बाट हा थियाटाराव आंबो पार्ट लायोमोन आरोना र' सनाफोर सिरियास लानो नाङा आंबो बे कमेन्टखौ मोननानै बिराद मिनिफ्लांदों आरोना आगोलाव अबेबा थियाटाराव खामानि मावोमोन नामा अबेबा थियाटार गायो नामा नोङो होननानै सोंदों आरोना माने सनाफोरा आंनि माथोखौ एकदम थियाटार गाग्रा बायदि खोनायलायदों नंगौ नामा जाथोहाय आंथ' बारा थियाटारबो नालाय मिन्थिया नोंथांखौ आङो कमेन्टआवबो होनखादों जे ओहो आंना बिदि लेनदेन गैया आं गाया होननानै थ' येस
थियेटार आं जेबो गाफेराखै सनाफोर स्टेजआवनो बिदि थांनो रोङा फांसन फिसा फिसौ जाबाय मोसाहैनाय एकदम बिदिसो आरोना जोंना ओरैनो आरो माने बैसागो एखमबा बिदिनो माबा मोनसे फांसनाव बिदिनो बोरैबा ग्रोब जाबाथाय मोसालाबायनाय बिदिल'मोन गोदो सिख्लायाव हाबा जानानैथ' बेफोर नमस्कार नै आखाइ फारसे नमस्कारसो जालायलांबाय आंना आखाइ फारसे मबाइल नालाय थ' बिराद मिनिदों आं बे कमेन्टखौबो ओमफ्राय आं बारा गुरुत्थ' होआखैमोन कमेन्टनि रिप्लाइ होखांबाय मिनिखांबाय जोब्बायमोन हाइल'दि ब्लग्सआ बिहामजो आंना सुनिया फन हरलायबाय अबे थियेटाराव खामानि मावोमोन नों आगोलाव होनलायबाय आंखौ दहाय फुङावनो ओंखाम ओंख्रि सङियावनो जा गोदावनायखा ओमफ्राय मिनिनानैसो आंहासो आन्दायबाय थै मा जालायखो नोंहालाय होननानै माथोलाय नोंहा जि मोजां सोंजादोंलाय माथो अबेबा थियेटाराव गानायखौ नुदों खोमा आंनोनो खिथायाखै जालायबाय गावआ बिराद लोगो सानखा सनाफोर आं खुनु थियेटारजों लेनदेन गैया आरोना बाट मुभियाव एक्टिं खालामदोंमोन मुभियाव बेखौ मालाबा खिथासिगोन आं मा मुभि बारा नागिरबाय थानांला मुभिफोरखौ आरोना आरो सोरबा मिथिगौबा कमेन्टआव दालिरसै मा मुभियाव एक्टिं खालामदोंमोन आरो आंबो बै 80 बोसोर सिगाङावमोन आरोना बेखौनो सैत्य आरोना बे सैत्य थगायाखै आङो थ' बिदि आरो थ' आं दा थियेटार लेनदेन गैया बाट मौका मोनोबा गागोन आं रांखिनि एकदम थियेटार रांखिनि जागोन आरोना थियेटारावहाय रल आंना रांखिनि जानांगोन नङाबा एकदम जासोनाय जासुलि बिदियाव दोनबाबो जागोन आरोना जेबो नङा थ' बिसोर फानसो सोनाफोर आं हानायमानि एसे फानि सोदेरनो नागिरो थ' सोरबा फसायो सोरबा फसाया आं बेखौ मोनथिला फसायाबाबो अनसायलांबानो जाबाय आरोना बेनिफ्रायहाय मा होनो बे जिम टिमनि खोथाफ्राबो ओरैनो जास्ट फानसो दै जेरावबो थाङा आं न'आव थानानैनो माबायदि मोदोम खमायनांगौ माबायदि गावखौ रेजें खालामनांगौ माबायदि मेनटेन खालामनांगौ डाइट प्लान एक्सारसाइस प्लान आं गासिबो मोनथिजोबखायो मानो होनबा आं एकदम अजन खमायखांनाय मानसि आरोना आं फुरा 7 केजि अजन खमायखांनाय मानसि मतलब आङो 66निफ्राय आङो मा होनो 60नि गाहायाव फैखांनाय मानसि आरोना 58 59 फैखांनाय मानसि नानि गैयिनि सिगां बेयाव बसतामोन आरोना ओमफ्राय नानि जानानैसो आं बिदि हालोद जाफिनदों मतलब गामिनिफ्राय टाउनाव फैजेननाय समाव आं बिराद हेभि अजन जादोंमोन आरोना बेनि उनाव आं एकदम गाव हारसिंनो मबाइलाव मोजां डाइटिशियानफोर मोजां एक्सारसाइस फोरोंग्राफोर बिसोरनिफ्राय नायनानैनो आङो फल' खालामनानै न'आवनो एक्सारसाइस खालामनानै डान्स खालामनानै आं गावनि मोदोमखौ खमायखांबाय मेनटेन खालामखांबाय आरो एकदम टेनसन गैया बाटलि कमेडि आं जानो गोसो जाबा जानो हायो बाट आं दा टाइम नांगौ आरोना एकदम टाइमाथ' नांखागोनानो बुस्थुखौ खालामनो दा नै फिसानि थाखाय आं टाइम माबानोबो हाया डाइटिंबो गैया एक्सारसाइसबो गैया जेबो गैया आरोना थ' जिम थिम थांनायनि जेबो लेना देना गैया फिट फाट ड्रेस गाननानै मानानै ओमफ्राय बाखि खारनायनिबो जेबो लेना देना गैया जास्ट फान हिसाबै नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय आरोना जों फौजि बिथांजों आंजों रायलायनायखौनो थ' दा आङो ब्लग्सखौ दोनथ'नोसै खामानिया एसे दंबावो ब्लग्स खालामबाय थाबा जानाय नङा बेलासिबायबो फिसालाखौ बहायनांसिगौ स' जायफोरा बेखिनि आंनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ स' माच